गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअफोर लाग्राय जाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेराव आं लाबोनाय जादों बिटिसिनि फरेस्टार 1 आव फैखांनाय मेथ्सनि गासैबो सोंलुफोरनि फिननायखौ आं मावफुंनो होनो नागिरदों। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आङो बे भिडिअखौ मानो लाबोदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन बिटिसिनि फरेस्टार 1 आव माबायदि फैयामोन मेथ्सनि सोंलुफोरा आरो जोंना फैबाय थानाय फरेस्ट गार्डनि एग्जामफोराव माबायदि फैनो हागौ जों बिनिफ्राय एसे आइडिया लानो हायो। आरो जोंना आसाम पुलिसनिबो आनजाद फैगासिनो दङ। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आसाम पुलिसफोरावबो बेबायदि कुइसनफोरा कमनबो जानो हागौ। बेखायनो नायलांबानो जाबाय। दा कुइसन नम्बर 1 आव दं जाहैबाय मा होनदों बेहाय नै मोनसे बुंसुआरि दावगानायाव थामथि समफारि माना जाबाय 54 आरो द'थि माना 1458 दावगानायनि सरासनस्रा रुजुथाया मा होननानै सोंदों। थारमाने मोनसे बुंसुआरि आरो जिमेट्रिकेलि दावगानाय बुंसुआरि दावगानायाव जोंना थामथियाव दङ जाहैबाय थामथि समफारियाव 54 दङ। ओमफ्राय द'थियाव दङ जाहैबाय 4458 दङ। दा जोङो बेखौ जोङो माबोरै दिहुनगोन दाना मोनसे फर्मुला दङ। बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेबायदि कुइसनफोरा जुदि फैयोब्ला नैबे फर्मुलाजों दिहुनबानो जाबाय। फर्मुलाया नैबे जागोन नै फर्मुलाया जाहैबाय जोंना A3 जोंना A3 नि माना जागोन जोंना फर्मुला बायदिबा मा जागोन A1 ओमफ्राय R ओमफ्राय बे 3 नालाय A3 नालाय बेखायनो 3 - 1 होबानो जाबाय आरो बेबायदि जागोन। ओमफ्राय दाना A जोंना मा मोनदों मोनसेया 6 नालाय 6 जागोन। ओमफ्राय बाहाय A1 थागोन ओमफ्राय जोंना मा थागोन R ओमफ्राय 6 - 1 बेबायदि जागोन फर्मुलाया। दाना जोङो फर्मुला बायदि होनोसै। दाना फार्स्टआव जोंना नैबेखौ बेजों राननांगोन आरो रुजुनांगोन माने गिदिरसिनखौ गोजौआव दोननानै फिसासिनखौ गाहायाव दोनगोन। दाना नै जोङो A1 R 6 - 1 जागोन बाहाय। ओमफ्राय गाहायाव मा जागोन A1 R 3 - 1 जागोन। दा जोङो बेबायदि जाहैबाय। दाना फर्मुला जोंना मा होनाय दंमोन जोंना फर्मुला बायदिबा माना होखानाय दंमोन 4458 दंमोन बियो माने नैबे फर्मुलाया माने द'थिया बेबायदि दंमोन आरो माना। दाना ओमफ्राय जोंना थामथिया मा दंमोन थामथिया नैबेमोन नालाय थामथिया जोंना मा दंमोन होननाया 54 दङ नै थामथिया बेबायदि दङ। दाना जों बोरै बानायगोन बेखौ दा जोङो दानलायलायनो हायो। बे A1 जों A1 दाननो हागोन। A1 जों A1 दानोबा जोंना R आ मा थागोन बाहाय 6 निफ्राय 1 थांबा 5 थागोन। ओमफ्राय जोंना बाहाय R आ 3 निफ्राय 1 थांबा 2 थागोन। ओमफ्राय बेखौ जोङो जुदि रानलायोबा मा जागोन जोंना मा जानांगौ ना 4458 खौ माजों राननांगौ नैबे 54 जों राननांगौ। रानोबा जोंना मा जागोन नो 54 जों रानोबा जोंना फार्स्टआव जोंना नैबेखौ लागनो हायो। जोङो बे मा जागोन 54 आ 2 जों थांगोन बियो 2 जों लायोबा जोंना मा जागोन नैबे 8 फैबाय। ओमफ्राय बे मा जागोन बियो 10 जागोन। दाना दानख'योबा फैबाय 8 फैबाय। ओमफ्राय जोंना बाहाय मा फैगोन 50 निफ्राय 7 फैगोन। ओमफ्राय बाहाय 300 मा जाबाय 78 ब्रै स्नि 28 8 होबाय। ओमफ्राय दाना ब्रै स्नि 28 जाहैबाय। ओमफ्राय दाना मा जाखो ब्रै स्नि 28 जानानै दाना 2आथ' थाखाबाय बाहाय। ओमफ्राय 5 स्नि जागोन जोंना 35 337 लायनो 37 होमबा जोंना रानना माखो 27 मोनबाय। होमबा राननानै मा मोनखो जोंना 27 जाहैबाय बियो राननानै मोननाया 27 जाहैबाय। दाना R5 खौ R2 जों रानोबा जोंना मा जागोन माइनास जायो। राननाय जायोबा बियो माइनास जायो बेखौ जों बयबो मिथिखागौ। गोजौ गाहाय जुदि राननाय जायोब्ला माइनास जायो पावारा। होमबा R 5 निफ्राय 2 थांबा 3 जाहैबाय। होमबा बाहाय 27 जाहैबाय। 27 नि मा खालामनांगोन जोङो किउट खालामनांगोन। 27 नि किउटआ जोंना मा जागोनब्ला 3 जोंना मोनथाम सानजाबा मा जायो 3 सानजाब 3 सानजाब 3 3 सानजाब 3 9 गोसाब 3 इसनि माबाया 3 किउट जाहैबाय। होमबा बे 3 जों 3 दाननो हाबाय। होमबा R नि माना मा जाहैबाय नो R नि माना 3 जाहैबाय। होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन A जागोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नम्बर 2 दङ बाहाय दं जाहैबाय नै जुदि मोनसे आखान्थिथामनि आखान्थिनि गोलावफोर 3 सेन्टिमिटार 4 सेन्टिमिटार आरो 5 सेन्टिमिटार जायोब्ला बे मा रोखोमनि आखान्थिथाम होननानै सोंदों। बाहाय मोनसे आखान्थिथाम होनदों। बे आखान्थिथामनि जोंना लावथाइ होनाय दङ। आखान्थिनि लावथाइफोरा हमनानै लादो नैबे मोनसे आखान्थिथाम नायनो बेखौ मोनसे आखान्थिथाम हमना लाबाय। बे आखान्थिथामनि लावथाइफोरा होनाय दङ नैबे 3 सेन्टिमिटार होनाय दङ 3 सेन्टिमिटार 4 सेन्टिमिटार ओमफ्राय नैबेहाय 5 सेन्टिमिटार बेबायदि होनाय दङ। बेबायदि जायोब्ला बे मा रोखोमनि आखान्थिथाम बेखौ सोंदों आरो। दा बाहाय जोङो नायनो हायो बेखौ जोङो नोंथांमोना कनफिउस जानो हागौ। बे ओरैनो नायोबाथ' गोरोबै आखान्थिथामावबो गोलैयो बियो गोरोबै आखान्थिथामावबो गोलैयो। नाथाय बियो जोंना बियो गोरोबै आखान्थिथाम
माव गोलैयोब्लाबो बाहाय जोंना एन्सारा मा जागोन दाना नायनो बेखौ मोनसे जोङो फर्मुला दङ बे फर्मुलाजों जोङो दिहुननो नागिरनांगोन बे फर्मुलाया जाहैबाय जोंना पाइथागरास फर्मुला होननानै बुङो बे पाइथागरास फर्मुलाजों जोंना बेयो मोनसे समानथालायाव दंना गैया बे मोनसे खान्थिखौ मानिना मानियाखै पाइथागरासनिखौ बेखौ नायनांगौ बे जाहैबाय फर्मुलाया जोंना बोरैमोन जोंना मा होनो जोंना नैबे गोलाव जौथाय होनना बुङो a स्क्वायर प्लास b स्क्वायर समान समान सरि नैबे मासो p स्क्वायरमोन पारपेन्डिकुलार ओमफ्राय नैबे b ओमफ्राय नैबे a स्क्वायर बेबायदि जायो आरो माने थोंगोर स्क्वायर थोंगोरनि बर्गजों ओमफ्राय जोंना माने हासानि बर्गजों दाजाबनानै जोंना नैबे लाव आखान्थि होनना बुङो हाइपोटेनियास होनना बुङो बिनि बर्गनि दाजाबजों समान जानांगौ होमबा बेजों बिसोर मोननै दाजाबनानै बेजों जुदि समान जायोब्ला बियो मोनसे मायाव गोलैगोन गोथों खना एबा राइट एंगल होननानै बुंगोन राइट एंगल ट्रायंगल नंगौना नङा बेखौ नायनांगोन होमबा बाहाय जों नायनो हायो p स्क्वायर माने p नि माना जोंना नैबे पारपेन्डिकुलारा जाहैबाय जोंना थोंगोरा 3 स्क्वायर लाबाय प्लास b माने हासाया जाहैबाय बेसआ जोंना 4 स्क्वायर लाहैबाय ओमफ्राय बेना ओइसआ जाहैबाय जोंना 5 स्क्वायर जाहैबाय माने लाव आखान्थि होननानै बुङो बेखौ दा जोङो नायनो 3 सानजा 3 जोंना 9 जायो ओमफ्राय 4 सानजा 4 जोंना 16 जायो 5 सानजा 5 25 जायो दाना बेजों जों दाजाबनानै 25 मोनना मोना नायनो दा जों दाजाबनानै नायनो हायो 16 जों 9 जों दाजाबबा मा जायो 25 जायो होमबा 25 जायो बायदि होमबा नैबे जोंना फर्मुलाजों मिलायबाय बियो होमबा बिदि मिलायोब्ला जोंना बेखौ मा होनो राइट एंगल ट्रायंगल होननानै बुङो होमबा एन्सारा मा जागोन बेना अपसन सि आसो जागोन बेनि एन्सारा बेसे थार फिननाय जागोन बेखौ जोंना खनाथि आखान्थिथामबो होनो मालाबा समाव बेखौनो होनगोन इंराजिनि राइट एंगल ट्रायंगल होननानै बुङो दा कुइसन नम्बर 3 दङ बाहाय सोंनो जाहैबाय नै मोनसे आखान्थिथामनि जथाय खनानि माना होननानै सोंदों मोनसे आखान्थिथामाव जोंना मोनबेसे खना थायो मोनथाम खना थायो बे मोनथाम खनानि दाजाबगासेया बेसेबां बेखौ सोंदों आरो बे खना दाजाबोबा मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खनाखौ दाजाबोबा एबा ज' खालामोब्ला जोंना बेसेबां जायो बेखौ सोंदों आरो दा जोंहा बयबो मिथिखागौ आरो मिथियाबा गोसोआव लाबानो जाबाय उननि आनजादफोरनि थाखायबो जोंना बियो गोनांथि जानो हागौ बेखायनो जोंना मा जायोनो बे मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खना बे खना दाजाबगासेया जेब्लायबो गोसोआव ला 180 डिग्री जायो 180 डिग्री जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना मा जायोना 180 डिग्री जायो बेखौ गोसोआव ला दा नै बाहाय कुइसन नम्बर 4 आव दङ आङो कुइसनखौ मोननै लिरखानाय जाबाय बाहाय 3 आरो 4 दा नै बेहाय होनदों 64 नि बर्ग रोदाया मा होननानै सोंदों एबा 64 नि बर्ग रोदाया मा जागोन बेखौ दिहुननांगौ 64 नि बर्ग रोदा जों बर्ग रोदा होनोबा जों बयबो बुजिखागौ बर्ग रोदा होनोबा जोंना मा जायो माने हमना लादो मोनसे 4 नि सानजाबगिरिफ्रा मा दं 2 सानजाब 2 4 जायो होमबा बे 4 आ मोनसे बर्ग अनजिमा जाहैबाय बे बर्ग अनजिमानि बर्ग रोदाया मा होमबा 2 जाहैबाय बेना माने मोननै एखे अनजिमा सानजाबनो मोननाया मोनसे बर्ग अनजिमा जायो ओमफ्राय बै सानजाबगिरिया मा जायो बर्ग रोदा जायो होमबा जोंना 64 नि बर्ग रोदाया मा जागोन जोंना माजों सानजाबबा 64 मोनो जों बयबो मोनथिगौ 8 सानजाब 8 64 जायो बेखायनो एन्सारा अपसन सि आनो जागोन थार फिननाय दा कुइसन नम्बर 5 आव दङ बाहाय नै गाहायनि बबे मोनसेया गुबै अनजिमा प्राइम नाम्बार होननानै सोंदों माने प्राइम नाम्बार माने जोंना मा होनो गुबै अनजिमा एबा बेखौ जोंना मा होनो रोदा अनजिमाबो होननानै बुङो गोसोला रोदा अनजिमाबो होनो एबा जोंना गुबै अनजिमाबो होननानै बुङो इंराजियाव मा होनगोन प्राइम नाम्बार होननानै बुंगोन दाना प्राइम नाम्बारखौ सायख'नांगौ एबा रोदा अनजिमाखौ सायख'नांगौ जोङो गिबियावनो रोदा अनजिमाखौ सायख'नायनि सिगां जों मोनथिग्रोना लानांगोन रोदा अनजिमाया माखौ बुङो दाना रोदा अनजिमा होननानै बुङोबा जों माखौ बुङो जायफोरनि सानजाबगिरिया 1 आरो गावल' बेखौनो बुङो रोदा अनजिमा जेनेबा एग्जाम्पल हिसाबै हमना ला 3 नि सानजाबगिरि होनना बुङोबा 1 सानजाब 3 बिनिफ्राय आरो गैला बेनो जाहैबाय रोदा अनजिमा एग्जाम्पल हिसाबै 4 खौ ला 4 नि जाहैबाय 1 सानजाब 4 दङ आरो 2 सानजाब 4 दङ होमबा बेखायनो मा जाहैबाय बेयो रोदा अनजिमा नङा बियो बे मा अनजिमा बियो जथाय अनजिमायाव गोलैबाय होमबा रोदा जानांगौबा जोंना बेबायदि जानांगोन एबा जोंना ओरैबो होननानै बुंनो हागौ माने जायफोरखौ जोङो 3 जों गावजों नङाबा 1 जोंल' राननो हानाय बेनो जाहैबाय रोदा अनजिमा होमबा बाहाय नाय 4 रोदा नंखाया 6 आबो नङा मानोना 2 सानजाब 3 6 जायो एबा जोंना 6 खौ 2 जोंबो राननो हायो 3 जोंबो राननो हायो आरो गावजोंबो राननो हायो दाना 9 आबो जाहैबाय जोंना 3 सानजाब 3 9 जायो बियो बेखायनो बेबो रोदा नङा होमबा 11 खौ नायदो दाना 11 नि जोंना सानजाबगिरिया मा दङ 1 आरो मा दङ 1 सानजाब 11 जों गावजोंल' दङ आरो गुबुन मोनसेबो सानजाबगिरि गैया बेहा बेखौ जोङो रानोबाबो 1 जों राननो हायो आरो माजों राननो हायो गावजों राननो हायो 11 जोंल' ग्रोब रानजायो बेखायनो बुंनाय जादों जायफोरनि सानजाबगिरिया 1 आरो गावल' बेखौनो रोदा अनजिमा होननानै बुंनाय जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा बे माखासेया रोदा अनजिमा जाहैबाय बे रोदा अनजिमानि उल्थाया जोंना मा जागोन जथाय अनजिमा जागोन बेखौ गोसोआव ला आरो मालाबा समाव सोंनोबो हागौ बयनिख्रुइबो दुइसिन
रोदा अनजिमाया मा होननानै सोंनो हागौ 2 जागोन दे एन्सारा 2 जागोन आरो जोंना मोनसेल' जरा रोदा अनजिमाखौबो सोंनो हागौ मोनसेल' जरा रोदा अनजिमाया जाहैबाय जोंना 2 मानोना रोदा अनजिमाया 2 यानो बयनिख्रुइ दुइसिन आरो मोनसेल' जराबो बियो आरो रोदाबो बियो बेखायनो गोसोआव ला रोदा अनजिमाया माबायदि जायो बा अप्शन डि डिआनो जाहैगोन बिनि थार फिननाय दा नैबे होनदों 6 नाम्बाराव जुदि मोनसे आयतनि गोलावा 10 सेन्टिमिटार लावथाय या 10 सेन्टिमिटार आरो गुवारा 5 सेन्टिमिटार जायोब्ला हालामा बेसेबां हालाम होननानै बुंदों हालाम एबा जों इंराजियाव एरिया होनना बुंगोन बेखौ एबा मालाबा समाव दब्लायथिबो होनना बुंगोन बाहाय बाथ्राफ्रा एसे आलादा सेन्टेन्स लिरदों होमबा नोंथांमोना कनफिउसन नङा सोदोबखौ आलादा लिरदोंबाबो हालाम होननाय लोगो लोगो मोनसे गुवार मोनसे जायगा बियो बेनो जाहैबाय मोनसे हालाम एबा माय एरिया होननानै बुङो इंराजियाव बेखौ होनगोन दब्लायथि हमना ला एग्जाम्पल हिसाबै नैबे मोनसे आयत दब्लाय होनो आयत होनदों होमबा बाहाय गोलावा दं जाहैबाय 10 सेन्टिमिटार ओमफ्राय गुवारा दं जाहैबाय मा गुवारा बेसेबांनो 5 सेन्टिमिटार दङ बाहाय गुवारा बाहाय 5 सेन्टिमिटार दङ गुवारा बे हालाम होनना बुङोबा नैबे एरियाखौ बुजायदों बाहाय एरिया होमबा बेखौ जोङो दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन जोंना मोनसे आयतनि दब्लायथि दिहुननाय फर्मुला जाहैबाय जोंना मा होनो लावथाय सानजाब अरथाय L into B होननानै बुङो बेखौ गुसुङै जोंना लावथाया बेसेबां दङ जोंना 10 दङ 10 ओमफ्राय अरथाया बेसेबां दङ 5 दङ जि सानजाबा मा जाबाय बियो 50 जाहैबाय एन्सारा मा जागोन 50 जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया अपसन C अपसन C आनो जाहैबाय बिनि थार फिननाय नोंथांमोना बिनि फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय दा कुइसन नम्बर 7 आव दङ बाहाय जों दिनै 7 नि फेक्टोरियेल एबा मा होनो बेखौ 7i नि माना बेसेबां थारमाने 7 नि फेक्टोरियेल मानखौ दिहुननांगौ फेक्टोरियेल मान होननानै बुङोबा जों बोरै दिहुनो नोंथांमोना बेखौ फर्मुलाफोरखौ गोसोआव गैया जानो हागौ एबा गोदानबो जानो हागौ बे कुइसना आंबो गोदानखौनो मोनदों माने बेबायदि कुइसन आङो सिगांनि एग्जामफोराव आं नुफेराखैमोन एबारनि एग्जामाव नुबाय दा फेक्टोरियेल होनना बुंबा जोंना फर्मुलाया ओरैबायदि नै बाहाय 7 निखौ दिहुननांगौ नालाय बाहाय ओरैबायदि खालाम बे 7 नि जुदि फेक्टोरियेल दिहुननांगौबा 7 निफ्राय लानानै ओरै सानजाबलांबाय थानांगौ आरो 6 जों 5 जों ओमफ्राय जोंना मा दङ 4 जों ओमफ्राय 3 जों ओमफ्राय 2 जों ओमफ्राय 1 जों माने 7 निफ्राय गाहायसिम 1 सिम बेसेबां जोंना मा होनो अनजिमाफोर दङ 7 नि गाहायाव बे 7 निफ्राय लानानै बेखौ जों मा खालामगोन सानजाबलांबाय थानांगोन सानजाबनानै जोबथारनायाव मा जागोन बेनि एन्सार जागोन होमबा गोसोआव लादो दिनैनिफ्राय फेक्टोरियेल दिहुननांगौब्ला जों बेबायदि सानजाबनांगोन होमबा जोङो 7 सानजाब 6 बेसेबां जायो जोंना 7 सानजाब 6 जोंना बयबो मिथिगौ 42 जायो 42 जों जोंना बाहाय 42 मोनबा 42 जों आरो 5 सानजाबनांगोन 5 सानजाब 2 जि जाहैबाय लाथिख' बाय 5 सानजाब 4 20 20 जाहैबाय बाहाय आरो बेजों 4 सानजाबावदोलाय लाथिख' फैबाय 4 सानजाब 1 4 फैबाय 4 सानजाब 2 8 फैबाय आरो बेजों जोंना 3 सानजाबावदोलाय 3 सानजाब लाथिख' लाथिख' 3 सानजाब 4 जोंना 12 जायो 2 होबाय से थाबाय 3 सानजाब 8 जायो जोंना 3 सानजाब 24 जायो 25 जाहैबाय बाहाय 25 जाफैबाय बाहाय दाना बेजों जोंना 2 सानजाबावदो 2 सानजाब लाथिख' लाथिख' 2 सानजाब 2 4 2 सानजाब 5 10 2 सानजाब 2 4 5 आरो 6 सानजाबा बे एखेयानो जाहैबाय मा जाखो 5040 5040 जाहैबाय होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि अपसन बि आनो जाहैबाय बिनि थार फिननाय 5040 जाहैबाय बेनो जोंना 7 नि फेक्टोरियेल मान बेनो बेखौ नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दा नायदो कुइसन नम्बर 8 दङ 2 4 8 16 नि फारियाव फैगौ अनजिमाया मा होननानै सोंदों थारमाने फारि दावगा अनजिमा होननानै बुङो फारि दावगा अनजिमा माने बिनि डिफारेन्सखौ जोंनो नांगौ मा खालामदों गेजेराव मा फाराग दङ बेखौ जोंनो नांगौ आरो जोंना माबायदि दावगादों बे अनजिमाया बेखौ जोंनो नांगौ दा ओरैबायदि नै 2 आ जागायदों जोंना फार्स्टआव 2 जागायदों 2 निफ्राय 4 जादों बाहाय मा हाबनानै दङ सिङाव जों ओरैबायदि लानो हायो 2 जों 2 सानजाबोबा जोंना मा जायो 4 जायो बेखायनो बेयो 4 जादों दाना नायनो नेक्स्टआव 8 जादों 4 जों जुदि 2 सानजाबा बेसेबां जायो 8 जायो होमबा बेयावबो 8 जादों दाना 8 जों जुदि 2 सानजाबा बेसेबां जागोन 16 जागोन 16 जों जुदि 2 सानजाबा बेसेबां जागोन 16 जों 2 सानजाबा बेनो जासिगोन जोंना एन्सारा मा जागोन 32 जागोन एन्सारा 32 होमबा अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आरो जासिगोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि जादों भिडिअआ आरो बुजिदोंना बुजियाखै कमेन्ट खालाम आरो एखौबा एसे आंना गोरोन्थिफोर जादोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय नोंथांमोननि कमेन्टखौ आं नेनानै थाबाय दा कुइसन नम्बर 9 आव दङ बाय सोंनो जाहैबाय नै जुदि 3x + 5 = 20 x नि माना बेसेबां होननानै सोंदों x नि मान दिहुननांगौ आङो सिगाङावबो x नि मान दिहुननायनि भिडिअ गोबां बार लाबोबाय नोंथांमोना नायदोंबो जानो हागौ
आरो नायाखैबा नायनो हागोन बेबायदि x नि मान दिहुननाया जोंना एग्जामफोराव मोनसे नङा मोनसे फैयो बेखायनो बेखौ जोङो सोलोंनानै लानांगौ आङो बेखायनो नोंथांखौ खावलायनो सानो आङो मेथ्सनि भिडिअ गोबां बार लाबोबाय नोंथांमोना नायाखैबा नायबानो जाबाय मानोना आंनि मेथ्सनि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मोनसे नङा मोनसे फर्मुला मोनगोन एबा नलेज मोनगोन बेखायनो नायनांगौ दा बेयो जाहैबाय ओरैबायदि नै x नि मान दिहुननांगौआ जोंना बाहाय ओरैबायदि होनाय दङ नै 3x + 5 = 20 बेबायदि होनाय दङमोन दा बेखौ ओरैबायदि खालामनो हायो मा खालामनो हायो होनना बुङोबा जोङो ओरैबायदि प्लास माइनास बेखौ जों नायनांगोन थारमाने जोङो x नि मान दिहुननाय एबा बबेबा मोनसे सोलायस्लुनि मान दिहुननायाव जाहैबाय जोंना मा खालामगोन जोंना बेखौ गालांनानै जायगायाव सोलायस्लु गैफादेरा बेखौ समान समान सिन बारहोहरनांगौ दा बारहोहरोबा जोंहा मा जायो प्लास बा माइनास जाहैयो माइनास बा प्लास जाहैयो सानजाब बा राननाय जाहैयो राननाय बा सानजाब जाहैयो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा नै बे 5 आ जोंना मा दङ प्लास जानानै दङ 5 नि सिगाङाव बे ओरै थांबा मा जागोन माइनास जाहैगोन होमबा जोंना 3x खौ जुदि लाखियोब्ला बे 5 आ माइनास जाहैगोन होमबा 20 खौ जुदि 5 दानख'योबा मा जायो 15 जाहैगोन बेखौ दानख'योबा 15 जाबाय दाना नैसोर नायदो 3 जों x जों मा जाना दं सानजाबलायनाय दं ज' थानाय माने सानजाबलायनाय होमबा सानजाब बा समान समान सिन बारबा मा जायो राननाय जाहैयो गोसोआव लाबानो जाबाय x खौ लाखिबा 15 खौ बे मा खालामबाय 3 आ रानहैसिगोन दाना 15 खौ 3 जों मा बेसेबां मोनो 5 मोनगोन एन्सारा मा जागोन होनबा 5 जागोन अप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय दा नै 10 नाम्बाराव दं जाहैबाय द' बिखुंनि एबा मोखांनि थाम मोननायनि जाथावनाया मा होननानै सोंदों जाथावनाखौ दिहुननांगौ दाना नोंथांमोना सोरबा बायदिया साननो हागौ बे थांखांनाय कुइसनफोरखौ मानो लाबाय थादों होननानै थांखांनाय कुइसननिफ्रायबो जोङो गोबां नलेज मोनो एग्जामफोराव माबायदि कुइसन फैयो जों बिनि आइडियाखौ मोनो बेखायनो थांखांनाय कुइसनखौ आङो लाबाय जाबाय सोरबाया साननो हागौ फैगौनिखौ लाबोबा साबसिन जायो होननानै आङो फैगौनिखौबो लाबाय थागोन आसाम पुलिसनि थाखायबो आङो लाबोगासिनो दङ आरो माखासे लाबोखाबाय गोबां लाबोखाबायानो नोंथांमोना जुदि नायाखैबा नायनो हागोन आरो दा बेहाय नायदो जाथावना दिहुननाय एबा probability होननानै बुङो इंराजियाव दा probabilityखौ बोरै दिहुनो एबा जाथावनाखौ बोरै दिहुनो दा बेयो जाहैबाय नै द' बिखुंनि होनना बुंदों द' बिखुं मोनसे डाइसआव जोंना 6था जोंना मा थायोनो बिखुं थायो 6था बिखुं थायो जोंना मोनसे डाइसआव 6था बिखुं थायो 6था बिखुंनि थाम मोननायनि जाथावनाखौ सोंदों होमबा जोंना मा थायो लिरनाया मा थायो जोंना लिरनाया 1 2 3 4 5 6 बेबायदि लिरनाय थायो मोनसे डाइसआव आरो एबा मोनसे माबायाव लुदु बेगराव दा जोङो बेखौ जुदि थाम मोननायनि जाथावनाखौ जुदि दिहुननांगौ जायोबा जोंना बाहाय गासै मोनबेसे अनजिमा दङ 1 2 3 4 5 6था दङ 6था अनजिमा दङ बे 6थानि गेजेराव जोंना थामआ मोनबेसे दङ ओरैबायदि गोसोआव ला फर्मुलाया गासै अनजिमाया जोंना मोनगोन गाहायाव थागोन बिनि बाहागोआ बेसेबां ओंखारदों बे बाहागोआ गोजौआव थागोन दा बेयो जाहैबाय गासै 6था दं नालाय बेहाय 6 होबाय ओमफ्राय थाम मोननायनि जाथावनाखौ होनो थाम मोननायनि जाथावनाया मा होननानै सोंदों होमबा थामा मोनबेसे दङ बाहायलाय थामा मोनसेल' दङ थामा मोनसे दङ गोसोआव ला थामा मोनसे दङ मा जागोन बेयो 1/6 जागोन एन्सारा 1/6 होमबा अप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय होमबा अप्शन ए खौनो जोङो फिननाय हिसाबै जों लानो हायो दा कुइसन नम्बर 11 आव दङ बाहाय सोंदों जाहैबाय नै 4 आरो 6 नि दुसासा एबा एलसिएमआ मा होननानै सोंदों 4 आरो 6 नि एलसिएमखौ दिहुननांगौ दुसासाखौ दा दुसासा दिहुननायनि फर्मुलाया नै बेबायदि 4 6 होदो नै बिदि बोदो नै बाहाय जों मा खालामनो हायोनो अबे अनजिमाजों जों राननो हायो बेखौ नायनांगौ एखे अनजिमाजों होमबा जोङो 2 जों राननो हायो 2 जों रानोबा जोंना मा जायो 4 खौ जोङो 2 जों रानबा 2 मोनो 6 खौ जोङो 2 जों रानबा मा मोनो 3 मोनो होमबा जाहैबाय बेयो रोदा अनजिमा गोजासै होमबा बेखौ जों सानजाबनानै मा मोनो बेनि एलसिएम जागोन होमबा 4 आरो 6 नि एलसिएमआ मा जागोन 2 सानजाबनानै 4 4 सानजाब 3 12 जागोन होमबा 12 आनो जागोन बिनि एलसिएम होमबा एन्सारा मा जागोन अप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय बेखौथ' नोंथांमोना बयबो हाखागोन मानोना जोबोद गोरलै कुइसन बेबो बुंनो थाङोब्ला जोंना माने कुइसनफ्रा गासिबो गोरलैयानो गोजा मोनसेबो गोरा कुइसन गैया दा नायनो 12 नाम्बारखौ जुदि हौवा आरो हिनजावनि रुजुथाया मोनसे थाखोआव 3:4 जायो थाखोनि बेसेबां बाहागोआ हौवाफोर होननानै सोंदों माने 3:4 हिनजाव आरो हौवाफोरनि रुजुथाया 3:4 होमबा टटेल रेशियो एबा टटेल रुजुथाया मा जागोन जोंना 3 जों 4 जों प्लास खालामबा 7 जागोन 7 बाहागोनि बेसेबां बाहागोआ हौवाफोर दाना हौवाफोरा बेसेबांमोन मा होनदों कुइसना बेसेबां बाहागोआ हौवाफोर होननानै सोंदों हौवाफोरा बेसेबां 3 मोन माने नै जुदि हौवा आरो हिनजाव होनदों नालाय हौवा हिनजाव होमबा हौवाया बेसेबां 3 होमबा 3/7 आनो जागोन बिनि थार फिननाय अप्शन ए आनो जासिगोन बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 13 आव दङ बाहाय सोंदों जाहैबाय नै मोननै डेसिमेल थावनियाव पाइनि बेसेना बेसेबां होननानै सोंदों दा बाहाय पाइनि मानखौ सोंदों आरो
फाइनि माना ओरैनोथ' जोंना मा दङमोन मोनसेया 22/7 दङमोन दा बाहाय बेखौ होआखै माने डेसिमेलाव होनना बुंदों दा जोंना मा जागोन होनबा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना गोसोआव ला जोंना मा जागोन 3.14 जायो 3.14 जाय बिथांमोना बे 3.14 खौ होदों बिथांमोननि या जाहैबाय आरो गोसोआव लाबा जाबाय जेब्लायबो गोसोआव ला माब्लाबाफोर फैबावनो हागौ 3.14 दाना मोनसे बेंखननि सोरगिदिंखौ मा खान्थिजों सानखांनाय जायो होननानै सोंदों अबहाय 40 नाम्बाराव सोंदों आरो बेखौ दा मोनसे बेंखननि सोरगिदिंखौ मा खान्थिजों सानखांनाय जायो माने बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला आरो बियो बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय जोंना बेखौबो गोसोआव लानांगोन बे जाहैबाय 2 पाइ r गोसोआव लाबानो जाबाय सोरगिदिं सिमा होननानै बुङोब्ला बे मा जागोन नैबे 2 पाइ r जागोन सोरगिदिं सिमा माने मोनसे बेंखननि बे सोरगिदिं सिमाखौ होदों 2 पाइ r जों जोङो सानखांनाय जायो एबा जोंना फर्मुलाया बे दाना जुदि दब्लायथिखौ दिहुननायबा एबा बे एरियाखौ दिहुननायमोनब्ला मा जागौमोन दब्लायथि दिहुननायबा पाइ r स्क्वायर जागौमोन बेनि फर्मुलाया पाइ r स्क्वायर गोसोआव लाबानो जाबाय दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया पाइ r स्क्वायर नेक्स्टनि एग्जामाव फैनोबो हागौ दा कुइसन नम्बर 15 दङ बाहाय सोंदों जाहैबाय गिबि 50 जरा अनजिमानि दाजाबगासेया बेसेबां होननानै सोंदों माने फार्स्ट जागायनायनिफ्राय 50 सिमनि जरा अनजिमानि दाजाबगासेखौ दिहुननांगौ आरो दा बेयो जाहैबाय फर्मुलाया ओरैबायदि नै बाहाय नै 2 4 6 बियो थांबाय थानानै मासिमनो 50 सिम बा बे जरा अनजिमाफोरनि मा दिहुननांगौ दाजाबगासेखौ दिहुननांगौ बेनि फर्मुलाया जाहैबाय जोंना फर्मुलाया मा मोनो n into n plus 1 बेबायदिमोन फर्मुलाया बाहाय n होनना बुंबा गासै अनजिमाखौ होननानै बुंदों ओमफ्राय मोनसेजों से दाजाबदेरनांगौ होमबा गासै अनजिमाया 50 जोंना 50 आंनि लिरनोसै 50 ओमफ्राय n plus 1 होनना बुंदों 50 दाजाबसे मा जागोन 51 मोनसेया जाहैबाय जोंना 51 आरो 51 मोनसेया होमबा बे 50 जों 51 जों सानजाबानो जाबाय मोनसेया 50 मोनसेया 51 होमबा बेजों सानजाबनानै मा मोनो बेनि एन्सार होमबा 0 जों 1 जों 0 5 जों 1 5 जों 25 होमबा एन्सारा मा जागोन 2550 होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया अपसन ए आनो जागोन थार फिननाय 2550 फर्मुलाया बेनि गोसोआव लाबानो जाबाय मालाबाफोर फैबावबायोब्ला जरा अनजिमानि दाजाबगासेया बे फर्मुलाया दा 16 आव दङ गाहायाव होनाय बबे अनजिमानि जरायाव सेथि अनजिमाया नैथिनिफ्राय देरसिन बेबो जोबोर गोरलै सेथिया माने नैथिनिफ्राय देरसिन होमबा बेथ' नै ए नाम्बार 3 आरो 5 बेथ' नै सेथिया नैथिनिफ्राय फिसासिनसो बियो नै बियाव दं 7 आरो 6 होमबा सेथिया नैथिनिफ्राय देरसिन होमबा अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 17 आव दङ बाहाय सोंनाय जाहैबाय मोनसे गोथों खना राइट एंगोलाव बेसेबां डिग्री जखा थायो होननानै सोंदों राइट एंगोल होनना बुंदों इंराजियाव राइट एंगोल होनना बुंदों बर'आव गोथों खना राइट एंगोल माने जोंना मा जानांगौमोन खनाथिसो जानांगौमोन जोंना बाहाय गोथों खना होननानै बुंदों खिन्थु खनाथि खना जानांगौमोन बियो इंराजिनि बायदि लायोबा जोंना राइट एंगोल होनना बुंबा खनाथि खना जागौमोन खनाथि खनानि माना बेसेबां दाना मोनसे राइट एंगोलनि माना बेसेबां दाना 90 डिग्री जायो नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ 90 डिग्री होमबा एन्सारा अपसन सि आनो जाहैबाय बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 18 आव दङ जुदि मोनसे गारिया 2 घन्टानि थाखाय 80 किलोमिटार पर घन्टा थाङोब्ला बियो बेसे गोजानसिम थाङो दाना मोनसे मा होनो गारिया घन्टायाव बेसेबां थाङोना 80 किलोमिटार थाङो होमबा 2 घन्टा जुदि थाङोब्ला जोंना मा खालामनांगोन 80 जों 2 जों सानजाबानो बिनि एन्सारखौ मोनगोन मा जागोन जोंना 160 जागोन 160 आनो जागोन बिनि थार फिननाय अपसन डि आनो जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 19 आव दङ बाहाय सोंनाय जाहैबाय गाहायाव होनाय 2 3 4 4 5 जथाय अनजिमानि मड मा होननानै सोंदों माने मडखौ दिहुननांगौ आरो बिनि मा दिहुननांगौ मड दिहुननांगौ बाहाय अपसनाव होनाय दङ जाहैबाय नै अपसन ए 2 बि आव 3 सि आव 4 आरो डि आवहाय 5 दा बाहाय मड होननानै बुंबा जों बुजिनांगोन माने मड माने मा होनो गोसोआव लाबा जाबाय नोंथांमोना मड माने जाय अनजिमाया बांसिन ओंखारदों एबा बार बार रिपिट जाफिनबाय थादों बांसिन ओंखारनाय एबा बार बार रिपिट जाफिननाय अनजिमायानो जाहैबाय मड बांसिन नुजाथिनायानो जाहैबाय मड होमबा बाहाय बबेया बांसिन नुजाथिदों होमबा बाहाय 2 खेबसे नुजादों 3 खेबसे 4 खेबनै नुजादों नै 4 खेबनै नुजादों माने मडआ जोंना मा होनो 4 जादों आरो मड होमबा अपसन सि आनो जाहैबाय बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 20 आव दङ 1 2 3 4 6 8 जथायाव गेजेर माना बेसेबां होनदों एबा बबे होननानै सोंदों माने गेजेर मानखौ दिहुननांगौ आरो बाहाय गेजेर मान होननानै बुङोबा जोंना मा होनो बेखौ मा खालामनांगौ फर्मुलाया फिसानिफ्राय गिदिरसिम साजायलांनानै बबे गेजेराव थायो बेखौ जोङो नायनो हायो एबा जों मा खालामनो हायो जोंना
बे जराबा n + 1/2 बे फर्मुलाजोंबो थांनो हायो बे जराबा ओमफ्राय जराबा n/2 बे फर्मुलाजों थांनो हायो दा बाहाय जोंना मोनबेसे अनजिमा दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दङ होमबा n + 1/2 जों लायोब्ला n आ जाहैबाय 5 + 1 6 जाहैबाय 6/2 होमबा मा जाहैबाय 3 जाहैबाय दा जों बेखौ साजायखानाङा नै साजायखानायसो नै फारि फारि खालामबाय 1 2 3 थामथियाव दङ जोंना मा दंनो 4 दङ बे थामथियाव थानायासो जाहैगोन मा जायो गेजेर मान जाहैगोन एबा जोंना ओरैबो मोननै ओरैबो मोननै गेजेराव मा दङ जोंना 4 दङ बेखायनो बेनि एन्सार जागोन ऑप्शन मा जागोन बियो ऑप्शन बी ऑप्शन बी आ जागोन बिनि थार फिननाय 4 जागोन आरो बियो दा ओरैबायदि नै 21 आव दङ जुदि a आ 2 आरो b आ 3 a² + b² नि माना मा होननानै सोंदों माने a नि माना 2 ओमफ्राय b नि माना 3 होमबा a² + b² मा जागोन a नि जायगायाव जों मा होगोन 2² होगोन प्लास b नि जायगायाव मा होगोन 3² होमबा जोंना मा जायो 2 सानजाब 4 जाहैबाय 3 सानजाब 3 9 जाहैबाय दाजाबा मा जागोन 4 जों 9 जों दाजाबा जोंना जाहैबाय 13 जागोन होमबा एन्सारा मा जागोन 13 होमबा ऑप्शन सी आनो जागोन बिनि थार फिननाय गासिबो गोरलैयानो मोनसेबो गोरा कुइसन गैया नोंथांमोनाबो मेथ्सनि गासिबो कुइसनखौ हादों जानो हागौ कमेन्ट खालामबानो जाबाय जाय बिथांमोना फरेस्टार 1 नि एग्जाम होदों नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो मेथ्सखौ माबायदि हादों कमेन्ट खालामबानो जाबाय दा कुइसन नम्बर 2 दङ बाहाय नै मोनसे बर्ग दब्लायनि मोनसे आखान्थिनि गोलावआ 5 सेन्टिमिटार जायोब्ला बर्ग दब्लायनि सोरगिदिं गोलावथिया बेसेबां होननानै सोंदों हमना लादो नैबे मोनसे बर्ग दब्लाय बे बर्ग दब्लायनि माने मोनसे आखान्थिनि जखाया दङ जाहैबाय मोनसे आखान्थिनि गोलावआ 5 सेन्टिमिटार थारमाने बाहाय 5 सेन्टिमिटार आरो दाना 5 सेन्टिमिटार जायोब्ला बेनि बर्ग होनना बुङोबाथ' जों बुजिनांगोन मोनब्रैबो आखान्थिनि लावथाया मा जायो समान जायो दा मोनब्रैबो आखान्थिनि लावथाया समानबा बेबो 5 बेबो 5 बेबो 5 जागोन होमबा 5 मोनब्रै जों सानजाबोबा मा जागोन 5 सानजाब 4 20 जागोन होमबा बेजों टटेल बिनि माने सोरगिदिं सिमा लावथाया बेसेबां जागोन होनबा 20 जागोन होमबा 20 सेन्टिमिटार जागोन होमबा थार फिननाया जागोन ऑप्शन ए ऑप्शन सी आ जागोन थार फिननाय माने 20 सेन्टिमिटार जागोन आरो 20 सेन्टिमिटार जागोन बिनि लावथाया सोरगिदिं सिमाया बेना 20 सेन्टिमिटार जागोन गोसोआव लाबानो जाबाय बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमा बेबायदि जायो आरो फर्मुला बायदि थाङोबा जोंना मा जायो फर्मुला बायदि थाङोबा 4a जायोमोनलाय दालाय जोंना 4 सानजाब a नि माना बेसेबां आखान्थिनिया 5 4 सानजाब 20 एन्सारा बेनो जाहैबाय 20 आनो जाहैगोन थार फिननाय दा ओमफ्राय नैबे होनदों कुइसन नम्बर 23 आव 5 + 2 × 3 फोरमायथिनि माना बेसेबां होननानै सोंदों थारमाने 5 दाजाब 2 सानजाब 3 फोरमायथिनि माना बेसेबां होननानै सोंदों होमबा बेखौ फोरमायथिनि माना होनाय लोगो लोगो जों मा खालामो बेखौ जोङो मानखौ दिहुननांगौ बाहाय जोङो बर्डमास रुल बाहायनांगौ गोनांथि गैलिया बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बर्डमास रुल बाहायलायनाङा बाहाय जोंना जेटिस्फाइ बायदिसिना होनोबा जोङो बर्डमास रुल बाहायनांगोन बा बर्डमासजों थाङाबाबो जागोन बियो होमबा 5 + 2 जागोन जोंना 5 + 2 बाथ' जोंना मा जागोन 5 + 2 बा 7 जागोन 7 × 3 जागोन 21 जागोन होमबा एन्सारा मा जागोन 21 जागोन 21 जागोन बिनि थार फिननाय आरो जुदि बर्डमासजों थाङोमोनब्ला मा जागौमोन एन्सारा 2 सानजाब 2 2 सानजाब 3 6 जों 5 जों दाजाबोबा सोलायनो 6 जों 5 जों दाजाबा 11 जागौमोन आरो बर्डमासजों थाङोमोनबा 11 जागौमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना माखौ होना हरखो नोंथांमोनासो मोनथिगोन बर्डमासजोंबा 11 ओमफ्राय जुदि बर्डमास रुलखौ जुदि बाहायाब्ला बेनि फोरमायथिनि मानखौल' जुदि दिहुननांगौ जायोब्ला 21 जागौमोन दा कुइसन नम्बर 24 दङ बेहाय सोंदों नै जुदि गांसे गस्लानि बेसेना 20% रेहाय माने 100 आव 20 आरो 20% रेहाय डिसकाउन्ट होनायनि उनावहाय 40 रां जायोब्ला बिनि गुबै बेसेना बेसेबां दाना बिनि थार बेसेन रियेल फार्स्टनि दामखौ सोंदों आरो बेसेबांमोन माने मा होनदों गस्लानि दामखौ बेसेबां डिसकाउन्ट होदोंनो 100 आव 20 थारमाने 20% होनाय लोगो लोगो 100 आव 20 होनाय जाहैबाय बियो दा बाहाय जोङो बेखौ दानलायोबा जोंना मा जागोन बियो 20 खौ 2 जोंबा 1 ओमफ्राय बियो मा जागोन 5 होमबा 1/5 जागोन बियो 1/5 दाना उनावहाय जों फर्मुला बायदि थांगोन फर्मुला बायदिबा जोंना मा खालाम 5 खौ 1 जों माइनास खालाम 5 खौ 1 जों माइनास खालामबा जोंना मा जागोन 4 जागोन होमबा 4 आव बेसेबांनो 4 आव जोंना बेसेबां जागोन 4 आव बेसेबां होनाय दङ 40 होनाय दङ 4 आव जुदि 40 होनाय दङब्ला दाना बेखौ 4 जों रानोबा 40 खौ 4 जों रानबा बेसेबां गोलैगोन 40 खौ 4 जों रानबा बेसेबां गोलैगोन ना बेसेबां गोलैगोन 40 खौ 4 जों रानबा 4 सानजाब 40 होमबा 10 जागोन होमबा मोनसेयाव जोंना मा जागोन होनबा 4 आव जुदि 40 बा 1 आव 10 जागोन होमबा बेसेबां प्राइसआ 5 मोननै 5 बाहागोनि 1 नालाय दाना 5 जों मा खालाम बे 5 जों नैबे 10 सानजाब 5 सानजाब 10 50 जागोन होमबानो एन्सारा जागोन बा 50 जाहैबाय ऑप्शन ए आनो जागोन थार फिननाय
फर्मुलाया बेबायदि फार्स्टआव जों मा खालाम बेखौ जोङो पार्सेन्टखौ जों मा खालाम बेबायदि गावखोन्दोआव लांदो गावखोन्दोआव लानानै गायनिखौ जोङो दानख'दो माइनास जाबाय माइनास 4 जाहैबाय 4 नि मादाव दामा एसेबांनो 40 रां होमबा 4 अनजिमायाव माने 40 जाहैबाय दाना बे 40 खौ जोंना 4 जों रानदो 10 मोनबाय सेयाव इसेबां 10 जाहैबाय होमबा गासै बेसेबां जागोन 5 था मोनजोना 5 नि 5 जों नैबे 10 सानजाबदो 5 + 50 जाहैबाय बेबायदि खालामबानो जाबाय नोंथांमोना दा कुइसन नम्बर 25 आव दङ बा 25 आव सोंनो जाहैबाय नै जुदि मोनसे आखान्थिथामनि बिथाया 10 सेन्टिमिटार आरो जौथाया 5 सेन्टिमिटार जायोब्ला बिनि हालामा बेसेबां होननानै सोंदों माने मोनसे आखान्थिथाम बिनि जौथाय आरो बिनि मा होनाय दङ बिथाया होनाय दङ आखान्थिथाम हमना लादो बे मोनसे आखान्थिथाम बिनि जौथाया होनाय दङ जाहैबाय जौथाया 5 सेन्टिमिटार होनाय दङ ओमफ्राय बिथाया 10 सेन्टिमिटार इदि होनाय दङ आरो होमबा दाना बेखौ जोङो मा दिहुननांगौ हालामखौ दिहुननांगौ हालाम होननाय लोगो लोगो जों माखौ बुजियो नैबे दब्लायथिखौ बुजियो दब्लायथिखौ मा होनो हालाम होननानै बुङो एबा जोङो बेखौ मा होनगोन इंलिसाव एरिया होनना बुंगोन दाना बे आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय मा फर्मुलाया 1/2 b into h बेखौ गोसोआव ला बे जाहैबाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बियो 1/2 होदो into b नि माना बेसेबां b नि माना जाहैबाय जोंना हासिया 10 ओमफ्राय h आ जौथाया 5 दाना जों बेखौ दानलायलायनोसै 10 खौ जोङो फुजौ रानबा 5 मोनबाय 5 सानजाबबा 25 जाहैबाय होमबा एन्सारा जाहैबाय 25 सेन्टिमिटार स्क्वायर ऑप्शन बी आनो जाहैबाय बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 26 आ दङ जुदि x + 2 = 7 x नि माना बेसेबां दै x नि मान दिहुननाया सिगाङाव मोनसेमोन आरो मोनसेबाव मोननै फैदों जोंना x नि मान दिहुननाया मोनसे ना मोनसे फैयो बेखायनो जोङो x नि मान दिहुननायखौ सोलोंनानै लानांगौ होमबा बाहाय नै ओरैबायदि नुदों x + 2 = 7 होमबा x नि मानल'सो दिहुननांगौ x खौ लाखिदो 2 आ 7 खौ मा जाहैबाय माइनास खालामहैगोन बियो होमबा x नि माना बेसे जागोन 5 जागोन x नि माना होमबा ऑप्शन C आनो जाहैगोन बिनि थार फिननाय दहायनो आङो बुंखादों प्लासआ माइनास जाहैयो होननानै माइनासआ प्लास जाहैयो बे प्लास नालाय माइनास जाहैबाय दा क्वेश्चन नम्बर 27 आव दङ बाहाय नै 3 नि गणकआ मा होननानै सोंदों 3 नि गणक थारमाने 3 मोनथाम सानजाबा मा जागोन बेखौ सोंदों 3 * 3 * 3 मा जायो जोंना 27 जायो माने 3 × 3 9 9 × 3 27 जायो नालाय बेखायनो एन्सारा जागोन ऑप्शन C बेखौ बबेबा हाखागोन माने जोबोद गोरलै कुइसन फैखादों 3 × 3 = 3 27 जाहैबाय दा क्वेश्चन नम्बर 28 मोनसे पिज्जाखौ 8 थि समान बाहागोआव हानाय जायो मोनथाम बाहागो जायोब्ला बेसेबां खोन्दो पिज्जा थाबावगोन दाना मोनसे पिज्जाखौ मा खालामदों 8 था बाहाग खालामदों 8 था बाहाग खालामखांनायनि उनावहाय 8 था बाहाग खालामखांनायनि उनाव मोनबेसे जादोंनो मोनथाम जादों मोनसे मोननै मोनथाम जाबाय होमबा मोनबेसे थागोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा थागोन मा जागोन 8 बाहागोनि 5 थागोन बियो जोबोद गोरलै ऑप्शन बी आनो जागोन बिनि थार फिननाय क्वेश्चन नम्बर 29 आव दङ बाय दिनै 4 खौ 3 गुन बारायनायनि माना बेसेबां होननानै सोंदों थारमाने 4 खौ खेबथाम सानजाबदों 4 * 4 * 4 जादों आरो 4 खेबथाम सानजाबदों बा खेबथाम सानजाबा मा जागोन जोंना 64 जागोन जोंना एन्सारा 64 4 सानजाब 4 16 16 सानजाब 4 64 जायो नालाय होमबा ऑप्शन C आनो जागोन बिनि थार फिननाय बयखौबो हाखागोन गोरलैथार जोबोद गोरलै मोनसे कुइसन दंबावोमोन कुइसन नम्बर 36 नांगौमोन आङो बेखौ लाबोनाय जायासै मानोना बे कुइसना गोरोन्थि दंमोन बेनि एन्सारखौ दिहुनबाबो हानाय जायाखै गोरोन्थि ओंखारदों एन्सारा ऑप्शनाव गैयामोन बेखायनो आङो बेखौ लाबोनाय जायासै जायफोरा एग्जाम होदों बिसोरो थाल मोनखासिगोन दा बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय लोगोफोरनो शेयार खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि जादों आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बे चेनेलनि गेजेरजों बेबायदिनो आसाम पुलिस ग्रेड 3 ग्रेड 4 एसएससि रेलवे फरेस्ट जायखिजाया साख्रि आनजादफोराव फैथावना मैथ्स रिजनिं जिखिनि भिडिअ मोनबाय थागोन बेखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ